खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 24 जुलाइ 2025 मायथाइ एबा 7 सावन दान 1432 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। मेष राशि। बांलांनाय सावफाहामारि आरो नाङै खरसानि थाखाय नोंथांनि जिंगाया बांनो हागौ। नोंथांनि जिउ लोगोरिनि सावस्रियाबो नोंथांनि थाखाय जिंगानि फुंखा जानो हागौ। नोंथांनि सुथुरफोरा नोंथांनि बेरेखायै सिरि-सिरि खामानि मावगासिनो दं आरो नोंथांखौ जेंनानि जाहोन जानो हागौ। माबा मोनसे सानस्लाबै जाथायनि जाहोनाव नोंथाङा जोखोम जानो हागौ आरो जिउ राहायारि दावबायनाया फिथाइ गैयै जानो हागौ। गोजों फारसेथिं नोंथाङा धोरोमारि आसार खान्थिफोर आरो ध्यानआव बिथांखि लागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफाल गोनां गाबआ जादों रेजें गोमो गाब। वृषभ राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोजां जागोन। मावख'आव नोंथांनि खामानिखौ बाख्नायनाय जागोन। नों सासे उन्दै समनि लोगोखौ लोगो मोनगोन। नोंथाङा सासे लोगोजों बायजोआव थांनो सानथांखि लागोन। नोंथाङा मोनसे खुसि मुडआव थागोन। मोनसे खामानिखौ सहायनायजों साननाया जोबोद फिथाइ गोनां जागोन। नोंथाङा सानथांखि खालामनाय हाबाफोरा आबुं जागोन। फालांगियाव नोंथाङा गोबां गोदान खाबुफोर मोनगोन। नोंथाङा गावनि जिउ लोगोरिजों साबसिन बुब्लिफोर थागोन आरो रेस्टुरेन्टआव सानजौफुनि जानायनि थाखायबो थांनो हागौ। बोहैनाय दैयाव सिबिं बेगरफोर हो। जाफुंसारनाया नोंनि आथिंखौ खुदुमगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों सा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफाल गोनां गाबआ जादों गोथां गाब। मिथुन राशि। नोंथाङा गावनि पार्टनारजों जिरायनांगोन आरो नोंथांनि सोमोन्दोनि गुबुन गुबुन बिथिंफोरनि सायाव सावरायनांगोन, जेराव नोंथाङा असुबिदा मोनगासिनो दं। दिनै नोंथाङा मिथिंगानि समायनाखौ बबेबा समायना जायगायाव रंजानो हागोन। फरायसाफोरनि थाखाय समा गेजेर थाखोनि। नोंथांनि रमान्टिक स्टाइलआ जुलि जानाय जिउखौ मोजां मोननायजों बुंफबगोन। समाजाव मान होनाया बांगोन। सोमोन्दोफोरा बिबार बायदि बारगोन। गोरोबलायनायनि मोदोमनायखौ गोसारहोगोन। खहा जानाय सोमोन्दोफोरखौ आरोबाव फोसाबनो हायो। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफाल गोनां गाबआ जादों गुफुर गाब। कर्क राशि। थुनलाइ, आरिमु, लिरनाय, देंखो, सावथुन एबा गेलेमु बायदि सोरजिलु आयदाफोरजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरनाव गावसोरनि रोंग'थिखौ दिन्थिनो खाबु थागोन आरो गोसो बोनो हानाय गोरोबथाफोर मोननो हागौ। नोंथाङा गावनि थाखाय मुंदांखाबो आरजिगोन। नोंथांनि खामानि आरो फालांगियाव मोजां जौगानाय फैगोन। जुदि नोंथाङा नोंथांनि साख्रि एबा फालांगिखौ सोलायनो लुबैयो, अब्ला नोंथाङा जाफुंसार जानो हागोन। नोंथाङा धोरोमारि हाबाफारिफोरनि फारसे गोसो बोनो हागोन। नखरारि जिउआ खुसि जागोन आरो नोंथांनि गथ'फोरा नोंनि सायाव गोग्गानाय लागोन। हाबा जायै सुबुंफोरनि थाखाय मोजां मोननाया बिसोरनि जिउआव हाबनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफाल गोनां गाबआ जादों फान्थाव गाब। सिंह राशि। दिनै नोंनि साना सरासनस्रा जागोन। नोंथाङा समाजारि हाबायाव गोसो होनो हागौ। खामानिनि जायगायाव सासे लोगोजों दान्थे-बिदान्थेनि थासारि जानो हागौ। नोंथाङा सोरजोंबा गोनांथि गैयाजासे बाहागो लाफानायनिफ्राय गोजानाव थानांगौ। नोंथाङा नखरनि सोद्रोमाफोरजों गोथार थावनियाव थांनो हागौ। नोंथाङा मोनसे गोदान रोंग'थि सोलोंनो खाबु मोननो हागौ। सोरबा नोंथांनि सानथांखिफोरखौ हेंथा होनो नाजानो हागौ। नों सांग्रां जानांगोन। बिजिरसालिनि आयदाफोराव खारनायनि जाथावना दं। देवी लक्ष्मीनि सिगाङाव घिउ बाथिखौ साव, नोंथांनि गासैबो जेंनाफोरा सुस्रांजागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफाल गोनां गाबआ जादों मैनि गाब। कन्या राशि। दिनै नोंथाङा गुबुन हादोराव थांनायनि बाथ्रा साननो हायो। हायोब्ला दिनैनि थाखाय गुबै सम्पथिनि सोमोन्दै सावरायनायखौ दोनथ'। मोनायाव माखासे सुबुंफोरनि सायाव नोंथाङा रां खरसा खालामनांनो हागौ। जिउ राहा आरो साख्रियाव रां थिसननाया मुलाम्फा गोनां जागोन। माखासे सुबुंफोरनि जिउआव गोदान खाबुफोर सोमजिगोन, जायखौ नेवसिनो नाङा, नङाब्ला उनाव उनदाहा जागोन।
नोंथांनि मिथिंगानि बयनिख्रुइबो जुनिया बिथिङा जादों समानथि थानाय। बे जाहोननि थाखाय माखासे गोनांथार हाबाफोरखौबो दिनै फोजोबनो हायो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथौ गोजा गाब। तुला राशि, दिनैनि साना नोंसोरनि बांसिननि थाखाय मोजां जागोन। समाजारि हाबा एबा राजखान्थियाव लोब्बा थानाय सुबुंफोरा माखासे मख'जाथाव जाफुंसारनायफोर मोननो हागोन। नोंसोरनि माखासेया गोदान सोमोन्दो गायसननो हागौ। नोंथाङा सोरजिलु आयदाफोराव सरासनस्रा नङै मोजां दिन्थिफुंगोन। आनजाद एबा बादायलायनायनि गेजेरजों साख्रि नागिरग्राफोरा मोजां फिथाय मोनगोन। बिजिरसालियाव जायखिजाया थाबथानाय सम्पथिजों सोमोन्दो गोनां नालिसआ नोंथांनि फारसे थांगोन। न'नि आबहावाया मोजां जागोन आरो नोंनि सावस्रियाबो जोबोद मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों हाथफ्ला गाब। वृश्चिक राशि, दिनै नोंथाङा माबा मोनसे मोजां खौरां मोननो हागौ। नोंथाङा सोरखौबा हेफाजाब होनो गोसो जानायखौ मोनदांनो हागौ। नोंथांनि सोरजिलु रोंग'थिया सिगाङाव फैनो हागौ। नोंथांनि रांखान्थियारि थासारिया साबसिन जागोन। नोंथाङा मोनसे धोरोमारि दावबायनायनि बिथांखि लानो हागौ। नोंथाङा मोजाङै मोनगोन। समाजाव नोंथांनि मान आरो सन्मानआ बांगोन। नोंथाङा दावगालांनो थाखाय गोदान खाबु मोननो हागौ। दिनै नोंथाङा जायखिजाया सुबुंजों नोंथांनि बिबुंथिजों रायज्लायनायखौ फोथायहोनो हागोन। थानसालियाव फिथाइ-सामथाइ दान हो। नोंनि धोनआ बांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। धनु राशि, दिनै धनु राशिनि सिङाव थानाय सुबुंफोरा मोनफ्रोमबो खामानियाव सांग्रां जानानै आवगायलांनांगोन। साख्रियाव थाग्राफोरनि थाखाय मासि जौगानायनि जाथावनाफोर दं। नोंनि पार्टनारआ नोंथांनि सानस्रिफोरखौ आजावनो हागोन। गावनि जिउ लोगोरिजों लोगोसे नोंथाङा नोंथांनि सम्पदफोरखौ गोख्रों खालामनायाव जाफुंसारगोन। जिउनि फारसे गोथौथिखौ लाखिनाया गोनांथार। नोंथाङा खामानिनि जायगायाव लोगोफोरनिफ्राय मदद मोननो हागौ। मोनाबिलियाव नोंथाङा मोनसे अनथोब एबा सोमोनांथाव मोननो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों खमला गाब। मकर राशि, नोंनि लोगोरिनि गाज्रि सावस्रिनि थाखाय न'आव खुसिनि आंखाल जागोन। नोंथाङा रागा जोंनाय मोनगोन, नाथाय नोंथाङा सिरि आरो सुजुनाय थानाया गोनांथार। गासैबो थाबैनो मोजां जागोन। नोंथांनि गथ'फोरा नोंखौ जोथोन लागोन। नोंथाङा मावख'आव नोंथांनि लोगोफोरनिफ्राय मदद मोनगोन। बैसोगोराफोरा नोंथांनि खामानिखौ बाख्नायगोन। राङारि थिरांथा लानो थाखाय बे मोनसे जोबोद मोजां सम। बे साना मोजां मोनलायनायनि थाखाय साबजाथाव, जुनियायै बैसोर सुबुंफोरनि थाखाय जायफोरा समाजारि नेमखान्थिफोरखौ बारा गोनांथि होआ। बेयो नोंथांनि केक लानाय आरो जानाय बायदि जागोन। गिबि सानफोराव नोंथाङा जिउआव रंजानाय मोननो थाखाय रां बाहायगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। कुम्भ राशि, दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे गोमोथाव सान जागोन। थाबथानाय रांखौ हरफिनगोन। नोंथांनि आबुं नङै खामानिफोरा गोरलैयैनो आबुं जागोन। नोंथाङा फालांगियाव बाहागोदारिनिफ्राय मुलाम्फा मोनगोन। नोंथाङा नोंथांनि मोजां मोननाय लोगोनिफ्राय आबुं हेफाजाब मोनगोन। नोंथाङा समाजारि हाबाफारिफोराव सिगांसिनाव थागोन। मोनसे सानथांखि खालामना खामानि मावनाया नोंथांनि थाखाय मुलाम्फा लाबोगोन। नोंथांनि दावबायनाया गोजोनथाव जागोन। नोंथांनि खामानिजों बयबो खुसि जागोन। फरायसाफोरा फरायनायाव लोगोफोरनिफ्राय मदद मोनगोन। नोंथांनि जुलि जानाय जिउआ खुसिजों बुंफबगोन। 11 खेब ओम नमः शिवाय मोन्थोरखौ रोजाब आरो नोंथांनि गासैबो खामानिफोरा जाफुंगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। मीन राशि, दिनै आरजाथावै जायगाफोराव रां थिसननो नाङा। नोंथांनि जेंनाया बांनायनि जाथावनाबो दं। नोंथाङा सानसे सांग्रां थानांगोन। न' आरो नखरनि सायाव जिंगासिनाया बांनो हागौ। गावनि खामानियाव जायखिजाया गोदान सोलायनाय लाबोनायनिफ्राय गोजानाव था। गोजौ बिबानगिरिफोरनि मोजां साननाया नोंखौ फालांगियाव मुलाम्फा आर्जिनायाव मदद होगोन।
गथ'फोरनि फारसेनिफ्राय फैनाय जिंगाया सुस्रांजागोन। जुलि जानाय जिउआ खुसिजों बारलांगोन। बिटेक आरो सामलायनाय आयदानि फरायसाफोरा गुबुन हादोराव थांनो सानथांखि लागोन। जायखिजाया खामानियाव सांग्रां दाजा। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें गोमो गाब। अब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। नोंथांमोनहा जुदि सानफ्रोमबो फुंबिलि समाव बेबादि फानजामुथि नायनानै मोजां मोनोब्ला सानफ्रोमबोनि फानजामुथिनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअ'खौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।